पाकिस्तान की इस्लामिक आतंकवाद मुर्दाबाद इस्लामिक आतंकवाद जोंनि बे पहलगामाव जानाय जे घटना बे घटनाखौ लानानै कक्राझार जिल्ला बिसुंथि फरायसालि बानजायनायाव दिनै जोङो जे धरना कार्ज'सूचिजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो बावनाय जे हाबाफारि लादों बे बावनाय हाबाफारियाव कक्राझारनि दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि बुद्धिजीबी बिथांमोना जोबोद मोजां सहाय खालामदों आरो पाकिस्ताननि जे उग्रबादिफोरखौ जों बिनिफ्रायनो दिनै बिसोरखौ निन्दा खालामदों जे बिथांमोनहा जाहाथे फैगौ समफोराव आरो भारतबर्षआव बेबायदि खुनु शक्तिया जोंखौ बिनाश खालामनो हाया बिनि थाखाय भारतबर्षआव जेसेबांनाखि दं या हानजाया गोख्रों जादों बिनि थाखाय आं गासैखौबो धन्यबाद जासिदों मानो होननानै बुङोब्ला बेबायदि बिथांमोनखौ जुदि जों आरो प्रस्ट्रय होबाय थायोब्ला फैगौ समफोराव जोंखौ आक्रमण खालामनो थाखाय बिथांमोना गोरलै मोनगोन बेनिखायनो आं खावलायदों जोंनि भारतबर्षआव जेसेबां शक्ति दङ बे शक्तिखौ प्रयोग खालामनानै जाहाथे पाकिस्तानखौ बिनाश खालामनायाव जाहाथे जोंनि भारतबर्षनि रङिया सेना जाहाथे साक्सेस जाफुङो बेखौनो आं इसोरनाव बोर बिदों আমার কারণে ভারতবর্ষ এক দুঃখবর পেহেলগামৰ যিটো ঘটনা হল এটো আমার কারণে এক নিন্দনীয় আৰু পাকিস্তানী যিটো সন্ত্ৰাসবাদী যিটো কাণ্ড কৰিলে তাৰ কাৰণে আমি কেতিয়াও তেখেতসকলক ক্ষমা দিব নোৱাৰো কাৰণ পাকিস্তানে বাৰে বাৰে আমাৰ লগত এনেকা কৰি আছে আৰু আগন্তুক সময়তো তেনেকা কৰি থাকিলে আমাৰ ভাৰতবৰ্ষ যিটো আমাৰ নিৰাপত্তা নোহোৱা কৰি পেলাইছে তাৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ আজিৰ আপোনালোকৰ মিডিয়াৰ জৰিয়তে যে বিশ্বহিন্দু পৰিষদৰ নেতৃত্বত কোকৰাঝাৰ জিলাত যেটো কাৰ্যসূচী লোৱা হৈছে এই কাৰ্যসূচীটো খুব আদৰণীয় আৰু আমি হকিয়াই দিছোঁ আজি কোকৰাঝাৰ জিলা হৈ যে পাকিস্তানৰ সঠিক প্ৰত্যুত্তৰ আমাৰ ভাৰত চৰকাৰে দিব লাগে আৰু এই প্ৰত্যুত্তৰ দিয়াৰ লগতে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক আমি সুৰক্ষা দি আৰু পাকিস্তানৰ যিসকলে আমাৰ উগ্ৰবাদী আছে তেখেতসকলক বিনাশ কৰিব লাগে তাৰ কাৰণে মই ভাৰতবৰ্ষৰ আৰু সকলো ভাৰতবৰ্ষৰ মই যিসকলে আমাৰ সৈনিক আছে সৈনিকসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তেখেতসকলৰ যিটো প্ৰচেষ্টাত নিশ্চয় আমাৰ ভাৰতবৰ্ষ পাকিস্তানৰ লগত যুঁজিবৰ কাৰণে এক ভগৱানে শক্তি দিয়ক আৰু পাকিস্তানৰ যিটো অপশক্তি এই বিনাশ হোৱাৰ কাৰণে মই তেখেতসকলক মই আজি এই কোকৰাঝাৰৰ পৰাই হকিয়াই দিছোঁ फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय सोलोंथाइ बोसोर 2025-26 नि फरायसाफोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों रुनिखातानि इउएन एकाडेमिया चिरां जिल्लानि रुनिखातायाव थानाय इउएन एकाडेमिया दायो नार्सारिनिफ्राय 9 थाखोसिम गोदानै मुं थिसननायखौ लागासिनो बे एकाडेमियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे माखासे खाबुफोरखौबो होफानाय जादों हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल दं आरो हस्टेलाव थानाय फरायसाफोरखौ जुनियायै फोरोंथाइ होनायनि खाबुबो होनाय जादों लोगोसेनो फरायसाफोरनि थाखाय कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय योगानि खाबुखौबो रुनिखातानि इउएन एकाडेमियाव मोनफागोन गोसो गोनां फरायसाफोरा रुनिखातानि इउएन एकाडेमियाव दानिफ्रायनो मुंखौ थिसननो हागोन आरो मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9101444619 नङाब्ला 9706177397 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन